हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मिथिसार प्रडाक्शन बरायनाय जाबाय मा खालामनो अखा हाबाय आरोना साननै सानथामसो जाबाय अखा हानाया जेरावबो ओंखारजाया मोखाबो नै बोरैबा बोरैबा नुजोबबाय माने न'आवल' उन्दुना थानाय जायो नालाय दासो नै गामियावहाय ओंखारदों लामायावहाय नै सेंग्राफोर दंलाजोबो जों लागोनि सेंग्राफ्रा बांसिन बिरि सोबो गाइसमोन सिगारेट सोबनो हाया गलाम गोजा नालाय नै गोदाव सोरावनो ओरैबो ओरैबो जोब बबेबा थांनो फैबानो बिदि जाला जोब्बाय Tommy Tommy Berano Hancet Tommy Tommy no jamba no नै सोर गाइसमोन बिसिफ्रा जाहैबाय दा मोजां लोगो जायो टाइगार फै कामिं टाइगार नै नोंखौसो होसोदोंलै टाइगार फैद' देन्जार गोजा नै बिराद स्मार्ट आरोना सेसा होसोयो सेसा एन्जर जायो जों बिसोरखौ लानानै होसोनानै लोगोफोर अखा हानायनि जेबो जाया नालाय जों बाजाराव नै ज' फंबायमोनखौ लानानै साहा लोंनो नागिरदों जों दा बाजार आरोना नै गामिनि बाजाराव थांगासिनो जों अखा हाबाय नालाय जेबो खामानि गैया ओंखायनो बाजाराव एसे दखानाव टाइम पास लामाया दासो माने गोदान बानायनो नागिरदों नैबे खावसेखौ बाजारा बेनो नै जोंबाव दा गुदुं सिगारेट सोफैबाय गय जाफैबाय आरोना नै दखाना बेनो जोंना फंबायना दखाना बिराद मोजांखा फंबायखौ नायदो गाइसमोन गोजां बोथोरखाय मा थनथ'ना थादों आरो सिरिनो फंबायना दखाना बिराद मोजां आरोना गय जानो सिगारेट सोबनो बिराद मोजां नै आराम जिरायग्राबो दङ नै फनपेबो होनो हागोन फनपेजोंबो फैसा लानो हायो फैसाबो होयो बेंकबो खुलिना लाबाय आरोना बियो फटक बख'नो हायो पासपर्ट